बर' फरायसा आफाद आरो बरसलागुदि बर' थुनलाइ आफादनि 50 बोसोर सफैनाय लोगो लोगो दिनै जोङो सौराथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ जोङो खुंफुंदों। सानथामनि हाबाफारिमोन जोंहा दिनै जोबथा हाबाफारि 17, 18 आरो 19 डिसेम्बर बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै जोङो बरसला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरसलागुदि बर' थुनलाइ आफादनि सौराथि मायथाइ फोरबो फालिथायखौ जोङो जागायदोंमोन। गिबि सानाव जोङो गेलेनाय बादायनाय, बुलुर बादायनाय, काबादि बादायनाय बेफोरखौ लादों। लोगोसेनो बेबायदियैनो नैथि सानाव जोङो जोंनि जा थुनलाइयारि बादायनाय बेफोरखौ लादों। लोगोसेनो नैथि सानाव जोङो जोंनि जिथुनिखि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरसलागुदि बर' थुनलाइ आफाद बा बरसला दख'रा एबसुनि थान्दै मेल बेखौ जिरायनानै गोदान आफादखौ दानानै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो। बेबायदियैनो थामथि सानाव जोङो जोंनि जिथुनिखि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे मुंख्लं फांथेयाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जायो। बेबायदियैनो गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसेनो दिनैनि बे गेवलां मेलावनो बेखेवगिरि आलासि महरै जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथां रहित चन्द्र बर'आ बाहागो लानाय मेलखौ बेखेवनानै होयो। बे जोंनि सानथामनि जिथुनिखि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारियाव जोङो सोलोंथाइनि फारसेबो सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो आथिखाल बादायारि मुगायाव गुन गोनां सोलोंथाइनि गोनांथि होननानै जोङो सोलोंथाइनि सायाव जोंनि ओनसोलनि जिथुनिखि फरायसुलि बिथांमोननि सोलोंथाइनि फारसे सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो बे सावरायमेलखौबो लानाय जायो। जोंनि जिथुनिखि ओनसोल फेलेबलेब बरसला ओनसोला फिसा, बेवहाय जेरैबायदि गुबुन एलेकाफोराव बर' माहारिफ्रा जौगादों निस्सय जोंनि बे एलेकाया जौगायाखै। जिथुनिखि जोंनियावहा गुन गोनां सुबुंनि सानखांथि बेखौ सानोब्ला जोङो आसि बिजौआव साननानै मोनो। बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि गासैबो बर' माहारिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना गावबा गावनि गथ' गथायखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायजों साफा जाफुंसार सुबुं खालामो। लोगोसेनो बे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायनि जिथुनिखि मोनसे जोङो दिनै 50 बोसोराव आगान होबाय। जोंनि सिगांनि गायसनगिरि आफादगिरि बारग' दैदेनगिरि बिथांमोननि जिथुनिखि मोनसे बिथांमोननि बिहोमानि थाखायनो जों दिनै बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ खुंनो हादों। आं दिनैनि बे समाव सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव आफादगिरि महरै जोंनि ओनसोलनि बारग' दैदेनगिरि लोगोसेनो गासिबो रायजो राजा बिथांमोननिसिम बे स्कपखौ आंनो होनायनि थाखाय आं गासिबो रायजो राजासिम साबायखर बावबाय। इयुननि समावबो आं गासिबो रायजो राजानि हेफाजाबखौ मोनलांगोन आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय समाव गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोनखौबो आं हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों। बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि ओनसोलावहाय जिथुनिखि समयसाफोर दङ, जोंनि ओनसोलनि समयसाया मेनलि जाबाय जोंहा BTC ओनसोलनि जोबथा सिमाया जोंहा नांजाबनानै थानायखाय जोंनि गामिनि किसुमान प्रब्लेम दङ। हा हुनि प्रब्लेम, बे हा हुनि प्रब्लेमखौ जाहाथे थाबैनो जोंनि मिरु जिल्ला एबसुनिसिम दैथायहरनाय थांखिखौ दैथायनाय जाहाथे बिथांमोना जोंनि हा हुनि समयसा ओरैजाय जोंनि सनितपुरावबो खावसे खामानिया जायो, उदालगुरियावबो खावसे खामानि जायो, जाहाथे जोङो खेबसेयैनो उदालगुरिथिं जानाय बे माबाखौ खालामनानै होनो हायो जिल्ला एबसुनिफ्राय नारसिननाय सोरखारनिसिम, बेखौ जोङो थांखिखौ लादों। लोगोसेनो जोंनि जिथुनिखि बरसला ओनसोल बेयावहा मोनसेल' गोजौ फरायसालि दङ। बे गोजौ फरायसालियाबो दासिमबो सरखारि जायाखै। बेनि जिथुनिखि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सरखारि खालामनांगौनि गोनांथि बेखौबो थाबैनो मावफुंनांगौनि जोङो थांखिखौ लायो। लोगोसेनो हा हुनि जेंनायाथ' दंखायोनो गासैबो, लोगोसे सोलोंथाइनि जिथुनिखि जेंना बेनि जेंनानि सायावबो जोङो दख'रा आफादा इयुननि समाव गोग्गोमै खामानि मावलांनायनि थांखिखौ लायो।